Hi everyone, welcome back to my channel बिनीता बी लाइफस्टाइल नंसर बयखौबो दिनै खेबसे बरायफिनबावबाय दोस्तों आप सभी को मेरे चैनल में फिर से स्वागत करती हूँ। देखिए हमारा क्या हाल हो गया घर का न'आनो नायजाला लोगोफोर मा अबस्था जाखो दालां हल ना আজি উপৰত আৰু একটা দিব লাগিব নাকি नालागि रे बांद्राय उसे माथो लोगोफोर गासिबो दै जाजोब्बाय नै सिलाया जोंना दै थाबाय ओरैथिं ए मामि थाङा गोलैगोन नायजाला थांजाला जोंनि लोमजानानै जोबबाय स्केलेटन जानानै दं स्केलेटन खांखाल दाख्लैफोरनिफ्राय साबसिन जाबायना ना मामि हेलो लोगोफोर दैबाना नायनो नागिरदों जोंहा होनदों मामि हेलो लोगोफोर जोंहा दैबाना नायनो नागिरदों नालाय जोंनावसो थांबाय थानो हर थानो बिसिना न'आ गोदोबाय दैजों दैबाना नायनो थांला नामा मामि आयो दे थांगोन दे र' दे अखा नागारगोन एसे बारिश फिर से स्टार्ट हो गया है दोस्तों देखिए कितना बारिश हो रहा है सब फ्लड हो गया सब फ्लड हो गया हम आजा हो दियो ये बारिश की मौसम थांनो लुबैथारदों दोस्तों इतना बारिश कुछ भी सुनाई नहीं दे रहा है देखिए कितना बारिश हो रहा है खेनसे बिथिंजाय खारबोयो नामा अखा नायनो कॉरिडोर के इस तरफ कभी उस तरफ बारिश देख रहे हैं ओइ नोंसोरो अखा नुफेराखै नामा अखा नुफेराखै नोंसोरो कभी ऐसा बारिश देखने नहीं मिला ना बारिश तो थोड़ी ना ऐसे देखते हैं yang Masni dari daurinaijeng na titi tenggena bersya mawa daurinsei na kan tudine lansei ansila dansei hai sai ni kai थाइजौ खान्थालफोराबो पार्सेल खालायहरदो दा नै अखाया दाबो थेवबाबो एसे दंबावो नागारजोबाखै लोगोफोर थेवबाबो जोङो थांनो ओंखारबाय नायनोसै दा लामायाव अखा बारा लोगो मोनो ना मायो बबेबा ससेयाव थाबथानांदोल' नारनांगोन फिक्सी दोस्तों अभी हम लोग निकलने वाले हैं अभी बारिश भी थोड़ा सा कम हुआ है तो अभी चलते हैं कहाँ कितना पानी हुआ है गाड़ियाव गाखोजोब्बाय गाड़ी चढ़ गए हैं सब लोग दैथुन कहाँ पे है ये रहा दैथुनाबो ना थांसै जोंहा दैबाना नायनो नै मन्दिरनि गेट गोदानाबो जाजोब्बाय कमप्लिट ओमफ्राय नै दै जोबा गाहायाव दै जाजोब्बाय ना चलो मोनबा मा जागोन दे उन्दैफ्रा दुगैलाबायदों क्या रे नहा रहा है गावसोराव लोमजाबा मा जागोन दे दा जों ओरै कलेजजों गभ कलेजजों गिदिंनानै ओरै हस्पिटाल मोनफैबाय आरोखि ओमफ्राय बिथिंजायथ' दैया गैया थिगैनो दं दहाय दंमोननो फुङाव रत्न फैदोंमोन नालाय दहाय नै एसे सेराव माने हायाबानो एसे सेम रानो आरोना नैलाय गार्ल्स स्कुला बियो इन बन्द नामा स्कुलाबो स्कूल भी बंद है पानी की वजह से एग्जाम भी था इधर सब पानी है जगह इधर भी पानी हो गया है दैयानो नै ओरै दै जाजोब्बाय लोगोफोर नै क'क्राझार टाउना मामि नुबायना दैखौ लांथारनो हायाबा दा लांसैलै रत्न नायलाय माबायदि अबस्था आयो लांनो हागोन रत्न दै
दैजोब लोगोफोर सब पानी हो गया है ओ माय एसे गॉड बाहेराव खेलनो थाबथाबाथाय जानाय नङा दे गुथनो हानाय नङा दां ओ माय गॉड ओ माय गॉड नै इथिं बाजार थाङो लोगोफोर आपकी बाइक बैथिंजायबो दै थारबा मारै थांनो ना खम जाबाय बैयाव प्रब्लेम जायसै सब पानी नै लोगोफोर दैजोब जोंनाबो गारिया थाबथा थाबथा जाबावबाय आं जा गिखायो नै ओरैजाय एसे खम जाबाय नैबेहाय दैया गिनाय हालामोन आं दा खारग'बाय थांसै अखा हाबोलै बांद्राय थिखोजाला हम लोग अभी ओवरब्रिज के ऊपर से जा रहे हैं नै बाजार एरियायाव बेक खालायसै जोङो बाजार एरियायाव फिदिंबाय जों गारिखौ नुबायना लोगोफोर दैया सिङाव नै थ'दो मामि ओंखारनाङा दै दङ फैदो थांसै लेट्स गो थांफिनसै जों दा जोङो बैथिंजाय दै थानायखाय बैजों थाङासै लोगोफोर जोङो बेक जाफिनबाय दा हम लोग उधर से नहीं गए अभी उधर भी बहुत पानी है हम लोग वापस से घूम गए हैं अभी जा रहे हैं हम लोग अभी हाथी माता के साइड से जाएंगे दा जों दहाय बेजों फैदोंमोन ना लोगोफोर हम लोग तभी इधर से आए थे अभी हम लोग इधर जा रहे हैं इधर भी है पानी बिथिंजायबो दै दङ नै नै बेजों हाबनांगौ मामोनना स्कुला मम्मी लोग का स्कूल इधर से जाते हैं सब पानी इसलिए बंद है अभी स्कूल बेखायनो बन्द दोनबाय आरो स्कुलखौ दै जाजोबनायखाय ओमफ्राय नै बेबो अबस्थाया बाजार गिदिरा नै ओरैजाय देखिए पानी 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 सब पानी हो दा जोङो नै बेजों गिदिंसै लोगोफोर नैलाय हाथि माथाजों साफिनजोब्बाय आंना फन हाबसिनो नै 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 दैजोब न'आव थाल लायाबा नै ओरै जोंना न'आ ओरै थांबाय आरो ओरै गिदिंबाय जों दा नै बाजारा फ्लाइअभारनि मोखाङाव ओरैथिंजाय हाथाय बेलासियावसो जायो फुङाव ओरैनो एसे थ्राय थ्राय माला नागारबावनोलै बे अखाया नैबे हारसा बिहारिफोरनि मोसौफोर दै लोमजोबनायखाय बेयाव खाजोब्बाय दैया नै दैया दा मामोननावबो दसे थांनानै फैनोसै लोगोफोर नायनोसै मामोननावबो माबायदि अबस्था नैबेथ' नायलाय माबायदि हाखरानो नायलाय नायलाय हाखरा दैया लामाया थैस फुख्रिसो जाखाबायथ' आरो इतना खराब रास्ता है ना हमदों नै उन्दैफ्रा आरो ना दोस्तों इधर सीधा जाने से टीटागुड़ी बाजार मिलता है टीटागुड़ी विलेज और अभी हम लोग जा रहे हैं इधर टर्निंग मार के एकदम से एनआरएल से निकलेंगे अभी हम लोग एनआरएल जों थमब्लेट ओंखारहैनोसै आरो ना नै बेहाय एनआरएल पेट्रोल पंपा एनआरएल पेट्रोल पंप जो है यही है अभी इधर भी पानी ही है मम्मी लोग के घर के दरवाजे रास्ता मिल गया मम्मी लोग का ये गली का रास्ता घुस गए हैं हम लोग दाना जुथा गाननाया आयु जुथानि सिनाना बेखायनो सेन्देल गाननो थिनखादोंमोन आङो
Oh. Malah biasa. Oh, dia punya haya, kari ya bunuh haya. Logoफोर नै सफैबाय मा मोनाव आयु लामाखौ ओरैबायदि गिदिर फैबायना दाथ' माबायदि साइसनि ना हाबदों 16नि ना हाबदों ना 18नि ना हाबदों सायखानोसै मामा नैबे बबेनि ए नै नाया बुरिया बुरियाखा मादै लाबोदों मादै उन्दै ओइलाय मामाया फासिजालखौ साहैबायबो गोदानखौ मामोनना बेहायनो मोजाङै मोनो मालाय ना जानो आन्था हाथ खोनाया मामे आय दुबि दारहे गोलैगोन चलो जोंहाबो साहा लोंनानै थांसैलाय थाबनो साहा लोंदो एसे आराम मोननायनि दै थुना खर'आनो जालानो आं बायदिसो थोड़ा थोड़ा सा ज्यादा नहीं थोड़ा थोड़ा सा ज्यादा पानी नहीं हुआ है हम लोगों का ओ भाई ओ भाई चाय पी रहे हैं ओ भाई बिदिनो बा मिनिं खोनाया दै लोमनायनि बिस्कुट रानदों नामा मा मोनथिलै बेलाय माला गोसोम गानलायनाय कौन सा मंत्री है ये आसाम का फ्लड हुआ है तो बिस्किट मंत्री नहीं है वो बिस्किट दे रहा है पकना है पकना पकना लाई कुक है कुक खंडे हाय बचुआ लोग बानायहैदोंमोन हा लोग बानायबाय जायो सोरबा जायो जायासै जायासै खोनासो गैयाना पानी से गैला बे ओंखारदो बे फाग्ला खाथियाव साथ'नानै अबेयाव फैथार फैथार जादों थांनोसै मामे बाय दस्त होनदो आं थाङा गरमाव थांला आङो थादों लोमथों आं थाङा थांनो हाला ओंखाम उखैबाय अभी घर जाने वाले हैं हम लोग अभी निकलते हैं बाय दे आनै थादो दे नोंसा आलासि जालांदो गोबाव दे दैया लोमगाबा थांदो फैदो आनो थालांबा थादो ना फास माबानांगोन ना साफाबाय थानांगोन ना बिमानैजों आबै जादो नों थांसिया जादो दे मामाया जायाखै दैयावनो दं थाथ'लायजोबदो दे लोगोफोर बाय दस्त नैबेया सिरिथारलै प्यार हुआ नायलाय आंहा एसे सुटिं खालामनो नागिरदों प्यार हुआ इकरार हुआ है प्यार से भिज डरता है दिल आ जाओ मैं एक्सपेरिमेंट रिएक्शन होने को दिखाई मा ये रहा और एक बाला दिखाओ वाव फ्लावर दैनि थाखाय जादों दै दं नालाय फुरनाय जादों आयौ नै एकदम माबा बायदि नुयोना एम्बु बायदि बाय नों अबेसिम थांगोन बाय इउएनजों लांजायो साथाम आयौ ओमफ्राय आसोलफोरा हमबालाय बाय दस्त बाय होबाय ना बेजोंनो थांफिनबाय नै लोगोफोर ओइ मानि गोलैगोन सना वापस से अभी हम लोग इसी रास्ते से जा रहे हैं मामी ना देन को आइनाव सिनुबे आं आइनाव हो होनलाय सिस्टारा वाय थांखो
नै जोंना फट'आ माबानिमोनलाय खया खुजियानि बेयाव दोनदों ओमफ्राय बे समाव मामि गैयामोन नालाय ओमफ्राय दा सोंबाय थायोब्रा बे बेयाव सुइटिया बुरो होननानै दा मामि सुइटिया गैयाना बेहाय आपडेट खालामनांसिगौ फट'खौ सुइटि गोनां अखा नागारबाय ओमफ्राय दैयाव फुरा जे सारदों नै एसे देखायनो आं जुम खालायनानै नै बरियाखा नै लोगोफोर दा जोङो मा होनोमोनलाय जोङो दहायनो सौफैदों हो 1थासोआवनो सौफैदों ओमफ्राय सौफैनानै बेटारियाबो ल'मोन ओमफ्राय आंथ' खर' सानायानो जाखालामोन ओमफ्राय फैनानै फुरा गोबाजोबखाबाय दोस्तों हम लोग 1 बजे पहुंचे घर तो फिर आने के बाद पूरा वॉमिट कर दिया मैंने सर बहुत दुख रहा था ज्यादा तो गाड़ी नहीं चल पाती हूँ इसलिए तो फिर आने के बाद पूरा वॉमिटिंग हो गया मेरा और इतना सर भारी भारी था एकदम से थोड़ा सा खाना खा पाई रोना दादू सुमाव जाया थोड़ा सा खाना खा पाई फिर उसके बाद खाना खा के थोड़ा सा रेस्ट ले लिया और बारिश दोबारा से इतना हेवी रेन हो रहा था बारिश ज्यादा हो रहा था तो आवाज भी ज्यादा सुनाई नहीं देता उस टाइम दा ओमफ्राय लोगोफोर ब्लगखौ फोजोबनायनि सिगां आङो एसे फंनैसो खोथा नोंसोरजों शेयार खालायनोसै बेनो जाहैबाय दि जोंहा सुइटि बिफाया नायनानैनो नोंसोर एसे मिन्थिखागोनखा बियोथ' आङो ब्लग मोनसेयाव देखायखादोंमोन लोमजानानै लोमजागादान लोमजानानै बियो हामबायमोन हो ओमफ्राय बिनि उनाव साननैसो थानानै बियो ओरैबायदि गोब्राब गाज्रि रोखोमै लोमजाबायना माने हराव खालि गोबाबाय थायो ओमफ्राय गोबानायाबो ओंखामाथ' जानो हाखायाना दैल' गोबायो लेट्रिनाबो दै बिदि जादोंमोन आरोना ओमफ्राय सालायावबो सिथर जाजोबदोंमोन ओंखामबो मोजाङै जानो हाया मानसियानो बाज्रेदलायनाय थाबायबाय बिदि आरोखि दुरबल बिदि जाबायमोन आरो ओमफ्राय ओंखाम जानो हायैनि हामलांथारबायमोन नै मानसिया ओमफ्राय दासो एसे जानो हाबायना दा एसे आराम मोनबाय आरो माने ओंखाम मोजां जानो हाबाय थेवबाबो इसोरनि अननायाव दा हामबाय दासो जोंबो मोजां मोनबाय ओमफ्राय आङो थेवबाबो दिनैनि ब्लगखौबो बानायथ' सानदोंमोन थेवबाबो बियो आंखौ बिराद माने थिनबाय थाबाय आरो फर्स खालामबाय थाबाय जे गोबाव जाबायना मास मोनसे मास मोनसेनि बारा जाबाय ब्लग बानायैया बानायदो होनबाय थाबायना ओंखायनो आङो उनाव गोसो जाफिनबाय आरो दे बानायसै होननानै नङाबा आं सानदोंमोन एसे मोजाङै हामबावथोंसै ओमफ्राय स्टार्ट खालामसै नङाबा नोङो बानायबाय आरो ड्रप थायो बानायबाय आरो ड्रप थायो दा लोगोफोर ओमफ्राय सुइटि बिफा लोमजानायखौबो आं नोंसोरजों शेयार खालायनो लुगैदोंमोन लुगैनाया खिन्थु थेवबाबो आङो बे समाव भिडिअखौ बानायबाबो आं एडिटिं खालामनो हानाय नङामोन माने आङो बिनिफ्राय आङो ध्यानखौनो आङो दस्राथिं लानो हानाय नङामोन माने बिराद बेखौ केयारिं लानांगौ जादोंमोन आरोखि ना ओमफ्राय आङो बानायबाबो आरो नोंसोरजों दा जेरै मोजाङै रायलायदों आङो बिदि मोजाङै रायलायनोबो हानाय नङामोन आङो आंनि भिडिअखौ आङो सानसेयाव मोनसे हगारनो सानो ओमफ्राय जाहैया आरोना बिदिनो जाथ'बाय थासिगोन आरोखि थेवबाबो आङो नाजाबाय थागोन ट्राइ खालामगोन एसे थाब भिडिअखौ हगारनो हानाय नोंसोर सापर्ट खालामबाय था लोगोफोर आरो जायफोर गोदान साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो कमेन्ट्सबो हरदो माबायदि मोनदों बेल बाटनखौबो थुनानै होदो लोगोफोर अननानै स' बेनो होमबा आङो बेखिनियावनो बुंनानै दोनथ'नोसै लोगोफोरना ओमफ्राय नोंहाथ' लोमजानो मोनखाला लोमजानांला भिडिअ बानायनांगौ दे मानसिनि देहाया थेवबो एसे स्ट्रं थादोब्रा पावर दोस्तों मैं अभी फटाफट से जल्दी से बोल के खत्म करती हूँ मेरा सर भी थोड़ा सा दर्द कर रहा है भारी लग रहा है गाड़ी ज्यादा चल नहीं पाती हूँ तो इसलिए तो फिर स्वीटी के पापा बीमार हुआ था तो इसलिए मैं कोई भी ब्लॉग नहीं दे पाई वीडियो भी नहीं बना पाई अगर उस टाइम बनाती तो आप लोगों के साथ अच्छे से बातें भी नहीं कर पाती टेंशन था बहुत सर में लेकिन मन में था कि मैं इनका जो बीमार मतलब हुआ है वो आप लोगों के साथ शेयर करूं लेकिन मेरा सब ध्यान इनके तरफ ही था मैं दूसरे काम में ध्यान ज़्यादा नहीं दे पा रही थी और इतना बुरी तरीके से बीमार पड़ा तो बहुत डर गई थी मैं सो इसीलिए ये फिलहाल ठीक है तो अच्छा लग रहा है अभी का जो ब्लॉग है ये भी मैं इनके बोलने पे ही बनाई वो बहुत मुझे पुश किया तो इसलिए तो अभी तो बहुत बारिश हो रहा है कोकराझार में तो अभी डूब गया है तो आप लोगों ने तो देख ही लिया कितना कैसा हुआ
तो कहीं पे जाना तो नहीं होगा और घर पे भी सब बारिश तो बहुत अजीब सा हो गया है। घर भी बहुत, कपड़े भी नहीं सूखा अच्छे से, तो फिर क्या ही ब्लॉग बनाए। रेन के वजह से बान हुआ है टाउन में, वही दिखा दिया आप लोगों को। तो प्लीज अच्छा लगा तो सब्सक्राइब जो नहीं किया, नया है मेरे चैनल में, कीजिएगा। और अच्छा लगा वीडियो तो लाइक कीजिएगा, बेल बटन भी क्लिक कर दीजिएगा और कमेंट्स कर दीजिएगा कि कैसा लगा। तो आज का मैं ब्लॉग यहीं पे खत्म करती हूँ दोस्तों, फिर नेक्स्ट वीडियो में मुलाकात होगा। बाय बाय, बाय टाटा। बाय, सी यू टुमारो। टुमारो नहीं सी यू इन द नेक्स्ट ब्लॉग। सी यू इन द नेक्स्ट ब्लॉग। बाय बाय।